रायजोफोरनि आरो एक्सिडेन्टफोरनि मोनसे सोंथि फैबाय थानाय बिसायख'थियाव 2025आव जुदि डक्टर रन्जन दैमारिखौ बख'वाब्ला भटखौ होनाय जानाय नङा होनना बुंदों जुदि रुलिं पार्टिया बख'नो हायाब्ला बेनिफ्राय मा बुङो नङा रायजो राजाफ्रा जेबायदि मिटिंफ्रा जेरैबायदि लोब लोब फैनानै बिपिएफनि मोनफ्रोमबो बिथिङाव बाहागो लायो जानजि खाफ्राबाय भटार्सफ्रा रायजो राजाफ्रा जानजि खाफ्राबाय सोरनो भट होनांगौ बिथांमोना होसिख्राव बुंबाय जानाय नङा दिनै सोरनो भट होनांगौ बिथांमोना फोरमान होखाबाय जों मिटिङाव दिनै सरकार गैयाब्लाबो गावनि पकेटनि फैसाखौ खरसा खालामनानै बिपिएफनि मिटिंखौ खोनासंनो फैयो बिपिएफनि दैदेनगिरिफोर फैबा जेरैबायदि फैनानै लोब लोब जों बाहागो लाफैनो फोरमान नंखायनो फैबाय थानाय दिनाव इलेक्सनाव सोरनो भट होनांगौ अलरेडि भटार्सफ्रा जानजि खाफ्राजोबखाबाय बिथांमोना जिबायदि खालामबाय थादों बिटिसिनि सुबुंफोरखौ सान्थि दोननो अनगायै असान्थि खालामबाय थादों बिथांमोना मालाबा माने इलेक्सननि नटिस हरो मालाबा सोरखौबा जानला मोनला बुङो दा रायै रायैनो बिथांमोना टाइम पास खालामगासिनो दं नंखायनो आरो बारा गैला बिथांमोननि माने बिलिटिटिया जोबसिगोन आरो नंखायनो बारा गोबाव गैला रायजो राजाफ्रा बेखौ नुखाजोब्बाय बिदिनो दा गोबां बिटिसियावहाय इलेक्सन सोलिबाय थादों बिथाङा गावनो बुंदों कि माने आनइलिगेल हाखौ लायोब्ला थारैनो होखारजामारगोन होनना बुंदों आरो जुदि बे गावनो सासे रुलिं पार्टिनि लिडार जानो होबथानो हायाबा सोर होबथाबावगोन बेनि बेलायाव मा बुङो दा बेथ' मोनसे माखासे खोब माने साननो गोनां बे इस्युआ साननो गोनां खोब मोनसे सेन्सिटिभ बेखौ माखासे कनस्टिटिउसनेलि खोथा फैदों ओंखायनो बिथांमोना मा साननानै दिनै एबेक्सन खालामनो नागिरदों बिथांमोननि सरकारनि डिसिसननि सायावसो सोनारगोन आरो ओंखायनो जोंहा बिपिएफआ बुंदों सुक्तिनि खोथा बुंदों बिटिआर सुक्तियाव बिदि हानि खुनु मोनसे लिरनाय गैया खिन्थु बिटिसि सुक्तियाव स्पष्ट लिरनाय दं 2003 10 फेब्रुवारिनि सिगां जायफोर दङ जुदि भारतनि नागरिकब्ला बे 2003 10 फेब्रुवारिनि सिगाङाव दंब्ला बिटिसिनि बासिन्दा बेखौ आयेननि गेजेरजों मोनथावना दङा मोनगोन आरो मोनथावना गैयाब्ला बेखौ माबायदि बिजिरनानै बिथांमोननो माने थानायनि बेबस्था खालामगोन बेखौ माने आयेना थिनगोन नंखायनो बिथांमोना मा साननानै दिनै इलेक्सननि नटिफिकेसन बिथांमोनासो मिथिगोन नंखायनो जों बिपिएफनि बे प्लेटफर्मनिफ्राय बुंगोन जे जोंहा बिटिसिनि रायजो राजाफोरखौ जोङो बुंदों साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाखौ सान्थि आरो माने रैखाथि आरो बिथांमोननि उन्नयनखौ जों बिपिएफआ फैबा जों बेखौ मावगोन आरो ना दाथ' जि नुदों बर्थमान प्रमद बर' बिथाङा जिबायदि खोथा बुंदोंमोन खोथा बुंनायजों आरो खामानि मावनायजों मोनसेबो मिलायाखै सक्ति जादोंब्लाबो जों बिटिसिनि रायजोफ्रा जेबो बेनिफिट जायाखै मानोना दा जि सरकार सालायबाय थादों इउपिपिएल सरकार आरो बिजेपि सरकार जि सालायबाय थादों बे बिटिसि सरकारखौ जि पावार दङ 39टा जिथु डिपार्टमेन्ट दं बेखौ लानानैसो सालायदोंना बिटिआरआव मोनसेबो गोदान दिनै साबजेक्ट बेहाय ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै लाबोनो हायाखै बिटिआरखौ बिसोर मोनसेबो आयेन बानायनो हायाखै दा अब्ला बिथाङा बुंदों ना मावदों मोनसेबो मिलायाखै आरो जिथु फैसानि खोथा बुंदों फैसाखौथ' बुंनो नांला फैसा हरखानाय फैसाखौनो बाहायनो रोङाखै खोथा बुंनायानो बिराद बुंदों बिथांमोना मावदों होननानै हरखानाय फैसाखौनो टाइमलि बिथांमोना खरसा खालामनो हायाखै बेनो मोनसे फोरमान नंखायनो जों बुंगोन बिथांमोना मावनो रोङाखै मावनो रोङैनि थाखाय माखासे पावारफोरखौ गावनि आखायाव लानानै बिथांमोना बाहायनो रोङाखै दा बर्थमान बिटिसिआ ओरैबायदि जानानै थांगासिनो दं आं साफ्रोमबो बिटिसिनि सुबुं माहारिफोरखौ फोरमायनो सानदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बिटिसिआ मथा मथि थाङै थुङै मोनसे जोंना बे सिक्स सिडिउलनि केरेक्टारानो गैया जासिगोन सिक्स सिडिउलनि जिथु मर्यादायानो गैया जासिगोन मानोना दिनै जों सासे एमसिएलए हिसाबै जों मोनथियो जों अनुभब खालामनो हादों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टफ्राव जों थाङोब्ला जेरैबायदि माखासे बिउरोक्रेट्सफोरजों जों सावरायोब्ला बिथांमोननि खामानि मावनाय आरो जोंनि सिक्स सिडिउलनि जिथु खामानि मावनाय बे मिलाया आरो मानोना पावारफ्रा मथा मथि जोंनि गेजेराव गैला डिसिआ हस्तक्षेप खालामनाय बायदि जाबाय डिसिनि आखायाव पावारखौ हरबाय आरो दा जोंनि गेजेराव बे सिक्स सिडिउल हिसाबै जोंना बिटिसिआव माखासे पावार लानानै जेरै 39टा डिपार्टमेन्टखौ लानानै जेरैबायदि मावनायनि मोनसे जोंहा खाबु दंमोन जि मर्यादा दंमोन जोंनि गेजेराव दा गैला नंखायनो नोंथांमोना नुदों जों एमसिएलएफ्रा इएमफ्रा दिनै मा मावनो हादों थारमाने जोंनि गेजेराव प्रट'कल गैला फान्डिंफ्रा मोजाङै फैला जों मोजां धरनाव खामानि मावनो हानाय खाबु जोंनि गेजेराव गैला बिथांमोना होसिख्राव बुंनो हागौ आरो सानै साथाम मानसियाल' थाखा फैसाखौ मावनो मोनदों थाखा फैसा मोननानै दिनै डिपार्टमेन्टखौ मोजां खालामदोंबाथ' जानाय नङाना जोंहा बे 40टा समस्तिनि गेजेराव मा मावनो हादों बिथांमोना थाखा फैसाखौ मा लाबोनो हादों बोरै मावनो हादों दा नंखायनो नुदों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन आरो बेखौ नुबाय थादों दिनैनि थारिखआव 17 बोसोराव जिबायदि खामानि मावदोंमोन बिपिएफआ बेहाय बिटिसिआव जायफोर एमसिएलएफोर जायफोर इएमफोर दंमोन बिथांमोननि खामानि मावनाया मोनसे गोजौ थाखोनिमोन दिनै नुबाय दिनै सरकाराव जायफोर दिनै इउपिपिएल आरो दिनै बिजेपि सरकार सालायबाय थादों बिथांमोना पावारा एखे गाहाय लेभेलाव थांबाय डिसिनाव गासै खामानिखौ सोङाब्ला जेबो खामानि मावनो हाया जों मोनसेबो स्किम होनाया दिनै बिथांमोना जों स्किम होनायखौ एक्सेप्ट खालाया अब्ला बे बिटिसिआ मारै उन्नयन जागोन फैसाया टाइमाव जोबा
बे 700 कोटी 800 कोटी फैसाखौनो बिथांमोना 3 मास 4 मास एक्सटेंशन खालायो आरो दा जोंहा बिटिसिआव जिथु माने रेभिनिउ जिथु कालेक्शन जायो बे रेभिनिउ कालेक्शना फरेस्टनियाबो दिनै स्टेटआव थांबाय ट्रान्सपर्टनियाबो माखासे बिटिसिनिफ्राय दिनै डाइरेक्ट स्टेटआव लांबाय अब्ला जोंनियावलाय मा लाब जागोन दे दा नंखायनो नुदों बिथांमोना सुक्ति लाबोनानै बिटिसिनि पावारफोरखौ गुबुनजों थगायनानै बा गुबुना दिनै लानानै सालायनायखौ जों नुदों बेनो नामा प्रमद बर'नि जिथु डिमान्ड प्रमद बर' बुंबाय थानाया नंखायनो जों नुदों प्रमद बर' हिसाबै व्यक्ति हिसाबै हाबिया बुंनांगौ दरखार गैया खिन्थु दिनैनि थारिखआव पावारखौ नोंथांमोना मानो गुबुननि आखायाव गथायनानै दिनै मानो गावखौ सारेन्डार जानानै दिनै सालायदों खोथाखौथ' बिराद गिदिर बुङो जों हराखै जों गासिबो जोंनि गेजेराव पावार दं जों मोनथियाखै नामा जों प्रेक्टिकेल नङा नामा दिनै थांबा जों माने डिसिफोरजों मोजां सनमान मोना डिसि लेभेलाव जों खामानि मावनो थांबा दिनै बिथांमोना जोंनि माने बुंनायफोरखौ माने एक्सेप्ट खालाया बबे लेभेलाव जों खामानि मावगोन रायजोनि डेभेलपखौ जों बोरै मावगोन नंखायनो जों नुदों बिथांमोना सरकारखौ मोजां खुंदों होमब्लाबो बे मिसा खोथा थगायदों समा बिनि फिननायखौ होगोन फैबाय थानाय दिनाव बिथांमोना जे मोजां सलायाखै आरो जेरैबायदि माने थाखा फैसानि खोथा सोंब्ला बिथांमोना दिनै मोनसे खुद्रिनाय फोरमायो जिबायदि बुंनो नागिरदों बे गासैबो बिथांमोननि गावसोरखौ दोनखुमानो थाखाय मावनो हायैखौ फोरमायनो थाखायसो बिथांमोना बुंबाय थादों नंखायनो दिनै बिटिसि सरकाराव जायफोर दिनै पावाराव दं गिदिर लेक्सार होबाय थादों बिथांमोना दिनै गावनि सिस्टेमखौ गाबथानानै सालायनायखौ जों लुगैयो जों बिथांमोननि गभर्नमेन्ट सालायनायखौ माने दुखु मोनाखै बिथांमोना जिथु दिनै मेन्डेटखौ मोनदों दिनै बिथांमोना दिनै माने नाम्बारसा बारा नंखायनो बिथांमोना सरकार सालायदों सरकारखौ मोजां सालायना बिटिसिनि सिस्टेमखौ मोजां गाबथा जों सोरजोंबा हान्थु खरायनानै सरकार सालायनायखौ जों लुगैयाखै नंखायनो जों बिटिसिनि उन्नयन लुगैयो माखासे सेन्ट्रेल स्किमानो जा स्टेट स्किमानो जा बिटिसिनि स्किमानो जा जोंनि प्रपारलि जों बिटिसि जौगानायखौ लुगैयो जोंनि जायगाफ्रा उन्नयन जानांगौ जोंनि जायगाफ्रा माने जेरैबायदि सोलोंथाइ मोननांगौ बेबायदि मोननांगौ जेरैबायदि शिक्षा दीक्षा मोननांगौ जों बेखौ मोनजानो लुगैयो नोंथांमोना जिबायदि खोथा बुंदों बे कमप्लिटलि थगायबाय थानानै रायजो राजाखौ थगायनानै जेबो लाब जानाय नङा नंखायनो आं खावलायदों बिथांमोना जि गभर्नमेन्ट सालायनाया मथा मथि रायजो राजानि गेजेराव मोजां जादों ना गाज्रि जादों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन नंखायनो जोंहा बेजों खुनु लिंक गैया जोंहा फैबाय थानाय दिनाव बिथांमोना जे सरकारखौ मोजां सालायनो हायाखै बिटिआर मोननानै बिटिआर नामजों जों लाब जाखो ना लस जाखो बेखौ जों रायजो राजानि खांनायाव जों माने फोरमायना हैनाया जोंनि खामानि नंखायनो जोङो दिनै एज ए बिपिएफ हिसाबै फैबाय थानाय दिनाव जोंहा इलेक्सनखौ माबायदि गेलेनांगौ बिनि थाखाय जों सुबुंनि सांग्रां जोंनि कर्मिफोरनि सांग्रां बे मेलखौ लाबाय थानाय जादों आरो सार बेनि बेलायाव नों मा बुंनो सानो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि बेलायावहाय गोबां पिपल सरकारा खोथा होबोदोंमोन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि होनाय जागोन होनदोंमोन दा जों नुनो मोन्दों गोबां इयुथ लाइमोनफ्रा नार्भास जाजोब्बाय आरो मोननाय नंखाला आरो बे मालाबाबो साख्रिनि खोथा नंखायसो होननानै गोबां नार्भास जाबाय बेनि बेलायाव मा बुंनो सानो नङा बे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड बे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ साख्रिखौ मानो होआखै बिथांमोनासो मिथिसिगोन दा नंखायनो दिनै बिपिएफनि दिनाव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ अलरेडि माखासे सुबुंफोरनो साख्रि होबाय दा बिथांमोना मानो होनो हायाखै बिथांमोनासो मिथिगोन दा नंखायनो बिथांमोना बेहायबो फैलार जेराव नों CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दंमोन बिथांमोना बेखौबो नाङा होननानै रिजेक्ट खालायदोंमोन उनाव बिथांमोना बिल लाबोदों दासिमबो बिलानो पास जायाखै आरो दिनै बिथांमोना साबैसे सोनो नागिरदों साख्रिखौ सोनो थाखाय बिथांमोना सेस्था खालामबाय थादों खिन्थु हायाखै थारमाने मावनो रोङै बिथांमोना नंखायनो जोङो बिथांमोना जे साख्रि होनो हागोन बा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बिथांमोना जे साख्रि होगोन आङो बेखौ एसे गोजानसो नुहुरदों आरो नंखायनो बिथांमोना टाइम पास खालामबाय थादों होथों साख्रिखौ जों मोनजानायखौ लुगैयो मानोना बिथांमोननि पावार बिथांमोननि सरकार दं दिनै NDB सेंग्राफ्रा एक्स NDB सेंग्राफ्रा दिनै गोबां गोदाव सोराव जानानै दङ बिथांमोना माने साख्रिनि गाबख्रावबाय थादों बिथांमोननोबो जों होजानायखौ लुगैयो दिनै हाजिरा मावलाबायनानै जानानै दङ सोरबा थेला नारलाबायनानै जानानै दङ सोरबा दिल्ली बम्बाइ हाजिरा मावलाबायनानै जाहैना दं बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनाखै साख्रि होगोन होननानै बुंबाय थादों NDBनि सेंग्राफ्रा दिनै एक्स NDB जाबाय बिथांमोनाथ' माखासे जायहा माने एलिजिबल जायहा रोंगौथि दं जाय मोनथावना बैसो दं बिथांमोननो हो दा नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन सुक्तिखौ जुदि मोजां जादोंब्ला दिनै NDBनि सेंग्राफोरखौ दिनै बेबायदि गोदाव सोराव खालायनाङामोन मार्टियार्स फेमिलिफ्रा जेरैबायदि मोननांगौमोन बायदि मोननांगौमोन थाखा फैसाखौ बाजेटआव लाबोयो खिन्थु जों बिथांमोना होनो हाया जों नुदों आसाम सरकारा 150 कोटि थाखा होगोन होननानै बुंदों होदो जाय मार्टियार्सफ्रा दिनै जाय मुंख्लंफ्रा दिनै नांना थैलांनो थाखाय दिनै BTC जादों नङा होमबा दिनै BTR जादों सिगां माने गोबां माने जों मोनथाम सुक्ति जाबाय नङा होमबा BSc BTC आरो नोंहा माने दिनै BTR मोनथाम सुक्ति जादों बे सोरनि थाखाय जादों मुंख्लंफोरनि थाखाय जादों नांग्रा मानसिफोरखौ सनमान होआब्ला दा नांग्रा मानसिफ्रा जुदि गोदाव सोराव जायोब्ला बै लेक्सार होग्राफ्रा जुदि कौटि थाखानि मालिक जायोब्ला अब्ला सोर नांनो ओंखारबोनो सोर स्टेन्डआव थागोन
बिथांमोना बेनो फोरमाय बिथांमोननि दैदेननायाव जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि रावबो गावनि अधिकारखौ लानानै नांनो ओंखारबोनाय नङा ओंखायनो खोब दुखु नांथावना दिनै गोबां मानसिफ्रा दिनै कर्टआव हाजिरा हैबाय थानो गोनां जायो एक्स एनडिएफनि सेंग्राफ्रा खावसे जेलाव दङ जों खावलायगोन बिथांमोना सुक्तिखारि जोंबो सुक्तिखारि खिन्थु दिनै जों पावाराव गैया जों अपोजिसन थादों बिथांमोननि गोरोन्थिखौ नुनायखौ जों आसि थुयै खिन्थानानै होदों दा खोथाया जाहैदों मा दिनै बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होबाय थाबा जानाय नङा फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुनना लाबो जायफोर रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोनखौ हो मुख्लं न'खरफोरनो जिथु 5 लाख करि माने होनो गोनां एककालीन भाबै जिथु माने सरकारा होनो गोनां बेखौबो हो नोंथांमोना साख्रि होनो गोनां होथावना बा मोनथावना दङ पस्ट खालि जादों बेखौ हो नोंथांमोना जानला मोनला खोथा बुंनानै बिपिएफखौ रायबाय थानानै जानाय नङा मानोना बिपिएफखौ नोंथांमोना रायै 3 बोसोर बारहोलांबाय 3 बोसोराव नोंथांमोना रायनानैबो दासिमबो उदै बुङाखै नामा नोंथांमोननि खामानि मावनाया बे बिपिएफखौ रायनानै जोबगोन नामा बिपिएफआ 17 बोसोराव दालां बानायबाय लामा बानायबाय कलेज बानायबाय इउनिभार्सिटि बानायबाय स्कुल बानायबाय मेडिकेल बानायबाय गोबां बानायबोबाय 17 बोसोरनि उनाव नोंथांमोना गोदान सुक्ति लाबोनानै दिनै मावगोन होननानै खोथा होदों मानो मावनो हायाखै दा रायैनो नोंथांमोना एरायना थांसै नामा दा नंखायनो नुदों बिथांमोना जे खामानिखौ मावफुंनो हायाखै पावारखौ सोरनोबा होनानै गावस्रा दिनै बिपिएफखौ रायनायल'सो बिसोरनि खामानिया डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय सेंग्राफोरखौ बोरै साख्रि होनांगौ बेखौ मावालासिनो सोरनोबा अफिसारफोरनो गावनि गोहोखौ होबाय ओमफ्राय गावस्रा खालि मिटिं खालाय बिपिएफखौ रायै टाइम पास खालायबाय थानो बेखौ रायजोफ्रा बुजिजोब्बायना बुजिखाथारबाय बेखौ नंखायनो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना खुनु फैदे सरकाराव फैला बे रोखासै आरो नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827